वेलकाम टू दिशा ब्लग। रायजोफोर, नैबे आंनि थालिर बागानाव आं दङ। बेबायदिनो थालिर बिफांनि माखासे महरफोरखौ नाय। बे महराव आंनि लुबैनाय बायदिखौ आं मोनाखैमोनब्लाबो जानो हागौ हानि कन्डिशनखौ नायनानै बिफाङा बेखिनिल' जाखागोन। आरो बिफांखौ नायनानै फिथाइयाबो सेरखम जानाय नङा। नै आं फांसे बिफां मैखुन बारजिनो लादोंसै, थारमाने फिथाइ थाइजेननो। बे बिफाङाव ओरैबायदि मोनसे समायना बा नैबे फ्लावारिं स्टेजाव एसे मा होननांगौ बेखौ साइजखौ नुयो, खिन्थु बिफांनि जे फिगार, बिफाङा जेरखम देरनांगौमोन बेखौ नायनानै जे बिदाङा गोलाव जानाय नङा आं बेखौ एक्सपेक्ट खालामो आरो। थारमाने बिदांखौ आं जेबायदि गोलाव लुबैदोंमोन, बिफांखौ नायनानैसो लुबैनो हायो नालाय। आरो बेबायदिनो दंबावो नामा बिबार ओंखारजेननाय। बिफांखौ नायोब्ला गोबां बिफां नुगोन, बिफांनि कन्डिशना गासिबो एखे नंजोबा, बिफांनि जौगानाया गासिबो एखे नंजोबा। अबेबा गुसुं, अबेबा गाहाय, अबेबा फिसा, अबेबा गिदिर। जेखियानो जाया माने बे हानि गोजोरथायनि सायाव सोलियो। हाया मोजां हासार गोनां जानांगोन। हाया बेबायदिनो हासारखौ अरथाबनानै लाखिनो हानाय जानांगोन। नाथाय बे हायाव बेबायदि नङा। बे हाया मोनसे ड्रेन बायदिसो, ड्रेन सिस्टेमाव। आरो दैबाना जायो, हासारखौ बे दैया बोखारनानै लांजोबो। नै देखायबावनि आं रायजोफोर, बाव दंबावो नामा थानांगौ बायदि, माने बेजों लोगोसे बिफाङाथ' समान गायखानाय, थेवबो खायफा गोजौ गाहाय जौगानाया खम नालाय। बेबायदिनो नैबेबो समायना महरै मैखुन हरनो लाजेनदोंसै। दा आं नोंसोरनो गासिखौबो बुंजोबनो हाया, मा एप्लिकेसन, मा फार्टिलाइजार, मा अर्गेनिक हिसाबै मा खालामदों, बा साइन्टिफिक मेथड बाहायनानै माबा मोनसे फार्टिलाइजार होदों नामा, आं बेखौ नोंसोरनो क्ल'जलि इउटिउब चेनेलाव बुंनो हाया रायजोफोर। जेखियानो जाया मानो आं माखासे मावखानाय मानसिफोरनि एडभाइस लानानैसो बे जिनिसखौ मावजेनदों। आरो आं मावनायनि खार'ना नैबेलाय नै बे फांसेयाबो ओरैबायदि मोनसे समायना नुजाबोबाय। बे जेखियानो जाया माने बिफांखौ नायनानै आं जे एक्सपेक्ट खालामदों बेखौ आं मोना बायदि मोनदों। आरो थेवबो जेखि आं बेवहाय सिगां नै गय गायग्रोदों, आङो फांसे फांनै नुदोंना रायजोफोर। गयखौ आं गायजोबनो होननानैसो बे थालिर बिफांखौ गायग्रोनाय जादों। मानोना थालिरा थायोब्ला हाखौ थान्दा खालामनानै लाखियो, आरो गय बिफाङाबो बोलो मोनो। जेखियानो जाया मानो, थेवबो गय बिफां गायनायनि सिगां आङो एसे एनै रां आरजिनो हागोन नामा बे हायावहाय, बे माने समसिमखौ, बे सम गयनि गयाथ' गोजौ जाजासेबाथाय, गया जौबाथाय बिफांखौ दानफायनानै होखानांगोन उनाव थालिर बिफांखौ। आरो थालिर बिफाङा एसेग्राब बैसोसिम थाखायानो नङा, बेयाव थिरकथिक मेक्सिमाम 2 to 3 years थागोन। आरो बे समसिमाव आंनि गया एसे जौहैयोबा आं थालिर बिफांखौ दानफायनानै होगोन। दा जेखियानो जाया मानो माखासे इनभेस्ट खालामनांगौ जादों। इनभेस्टआथ' स्मल एमाउन्ट, माने नोंनि हानि एरियानि सायावसो नालाय। नोंनि स्कुवेर फिटआ खम थांगोन, आरो नोंहा फांबेसे बिफां गायदों बे हिसाबैसो नोङो नोंनि हिसाबखौ मोनगोन। दा जेखियानो जाया मानो बेवहाय आं गय बिफांखौ खालमासि गायगोन बैसागोआव, आरो नैबे थालिर बिफांनि माखासे रिटार्नखौ नायफिनगोन। आरो थालिर बिफाङा जुदि मोजां रिटार्न जायोबा माखासे थालिर बिफाङाव इनभेस्ट खालामफिननानै गय जौगानायजों लोगोसे थालिरखौबो लांफाबाय थागोन। नाय रायजोफोर माबायदि जादों। बिफाङा आप डाउन दं, बबेबा गोजौ, बबेबा मोनसे सेहरा बिफां। थेवबो लुबैनाय बायदिखौ आं मोनाखै। नोंथांमोना एडभाइस खालाम, मा मोनसे नोंथांमोना जुदि बेनि प्रसेसफोरखौ रोङोबा, मा मोनसे बाहायोबा आंनि थालिर बिफांखौ जौगाहोनायावहाय